हेल' लोगोफोर थ' नोंथांमोना नै आंनि न'आ खिरखिया फारसेथिं जाबाय आरो माखासेथिं दंबावो बे फारसेथिं खालामनो हाबाय नै बिखो थ' नोंथांमोना ससियेल मिडिया फेसबुकआव बा इउटुबावबो नुगासिनो दङ दा MCLA फैला बरगयारिनि MCLA हा बे भिडिअनि नामा आरो बिखौ आदा फैलायानि गेजेरै बानायनाय जादों बे भिडिअआ नोंथांमोना नुगासिनो दङ बे भिडिअनि गेजेरै आदा फैलायाना बिराद मोजां मोनसे मेसेज होदों आरोना रायजोफोरनि गेजेराव जुदि जोंनि रायजोफोरा जुदि सानख'नो हायोबा सानोबा आरोना बिराद गिदिर मोनसे मेसेज होदों जोंनि बर' हारिनि गेजेराव जुदि जों बेफोरबायदिखौ जों गनायोबा आरो सानो नाय हा आं नोंथांमोननो मोनसे फार्स्ट भिडिअ क्लिप देखायग्रोनो नागिरदों ओमफ्राय बे भिडिअ क्लिपनि सायाव जों सावरायगोन आरोना एसेबां जुदि फैसा दङब्ला मानो थिखा मावबाय दं इन्डास्ट्रिफोर खुलिनो हाया नोंसोरो गेट आउट थ' होमबा नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय बा खोनाबाय आरो नोंथांमोना दा नोंथांमोना साननानै नायदे मा होनदों जुदि थाखा फैसा दंबा मानो थिखा मावदों हा इन्डास्ट्रिफोर खुलिना होनना बुंदोंना बे बेसेबां मोजां मोनसे खोथा आरोना जुदि जोंनि थाखा गोनां फैसा गोनां मानसिया जुदि थाखा फैसा गारै जुदि कन्ट्रेक्ट लानो हायोबा कन्ट्रेक्ट टेन्डार जुदि बायनो हायोबा एफा जुदि करोड़ थाखा जुदि जों कन्ट्रेक्ट टेन्डार बायनानै जुदि कन्ट्रेक्ट लानो हायोबा होमबा मोनसे इन्डास्ट्रि खुलिबा बे इन्डास्ट्रियाव बेसेबां मोजां मोनसे ग्रथ जाना फैगोन तारमाने मोनसे जायगाया जेनेबा मोनसे जायगायाव इन्डास्ट्रि बहायबाय इस्टाब्लिश खालामबाय मोनसे जायगायाव इन्डास्ट्रि बेयाव साबेसे मानसि खामानि मोनगोन होमबा साबेसे मानसिनि परियाला बेजों सोलिनो हागोन मोनसे इन्डास्ट्रि खुलिबा जुदि जों बेबादि जुदि मोजां थिंकिं लानानै जुदि जों आगबारिबा बेसेबां मोजांमोन जोंनि साननाया जुदि बेफोरबायदि सानोबा आरोना आरो बेजों लोगोसे बेयाव बेसेबां इन्डास्ट्रिनि खाथियाव थानाय मानसिफोरा लकेल मानसिफोरा मोजां दखान होनानै गावनि परियालखौ सालायनो हागौमोन बे दखाननि गेजेरजोंनो गावनि फिसाखौ फोरोङै लिरै गिदिर मानसि खालामनो हागौमोन जों बेबायदि स्टेप बाय स्टेप जुदि जों सानोबामोन आरो नाथाय सानाबासो जों मा खालामनो आरो मोनसे बुंबावदों नाय नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकेल लिडार होननानै प्रुभ होनो नाजागोन एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रिकगनाइज खालाम नोंथाङा जेसेबांखि मा होनो गावखौनो गाव मा होनो मोजां पलिटिशियान राजनिथि लिडार होननानै देखायनो साना माने नोंखौ जाम्बा होननानैसो रिकगनाइज खालायगोन होनना बुंदों बे खोथा नंमारगौ बे दा जोंनि गेजेराव जाबाय थानाय जोंनि गेजेराव आं गाज्रि मानसियाथ' गाज्रि मानसियाल' पलिटिशियान जायो बे खोथाखौ बुंनो थाङा दे जोंनि मानसिनि गेजेराव गोबां मानसि मोजां दङ नाथाय बैफोरबायदि मानसिया दाबो ना आगोन सुरनो हायाखै आरोना राजखान्थिखौ आरो बिथांमोननि साननाया बिराद मोजां हारिनि थाखाय खामानि मावगोन सानो नाथाय बिथांमोना बेफोरबायदि लेभेलाव दाबो गाखोनो हायाखै आरो आंनि साननायाव आरोना आंनि नुनायाव बैखौ दा बे बेसेबां मोजां मोनसे खोथा बुंदों हा तारमाने बियो एसे नेगेटिभलि बुंदों खोन्था खिन्थु एकदम खोन्था खिन्थु राइट आरो बे खोन्थाया तारमाने सोरबा गावखौनो सोरबा सानोदि आं मोजां मोनसे सासे पलिटिशियान जानानै आं हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन बा हारिनि जौगाथायनि थाखाय बा सोलोंथाइनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै जिबायदि मानसिया सानो नाथाय बैफोरबायदि मानसिखौ जोंनि मानसिया दाबो सेलेक्सन खालामनो हायाखै आरोना तारमाने सोरबायदि माने राजनिथि लिडारा बा पलिटिशियाना बेफोरबायदि खामानिखौ जोंनि गेजेराव लाबोनो हागोन बा मावगोन आरो ओमफ्राय आं बेजों लोगोसे बेखौनो बुंनो सानो दे जोंनि गेजेराव बहुद मा होनो सोलोंथाइनि बहुद खम जानानै दङ जोंनि गेजेराव सोलोंथाइ मडार्न इडुकेसना जोंनि गेजेराव बहुद खम जानानै दं आरोना आं बेखौनो आंबो नुबाय थायो बा आंनि समाजावबो नुयो आरो बेलेग मा होनो गुबुन समाजफोरावबो आं नुनो मोनो आरोना जोंनि गेजेराव सोलोंथाइनि खमनि थाखायनो जोंनि गेजेराव दाबो आगबारिलायनो हायाखै आरो जोङो जुदि सोलोंथाइ थायोमोनबा जोंबो आगबारिनो हागौमोन आरो बैफोरबायदि खोथाखौ जोंबो साननो हानाय जागौमोन जोंनि गेजेराव बे सोलोंथाइ गैयिनि थाखायनो जोंनि गेजेराव दिनैसिमबो बेबायदि जानानै दं आरो बेनिखायनो जेसेबांखि हाया मानो सोलोंथाइखौ लानो थाखाय बयबो नाजालायनाया गाहाम होननानै आं सानो आरो ओमफ्राय बे लास्टआव मोनसे देखायबावनो सानदों नाय नोंसोर गामिनि दालांखौसो मावनानै होनो नागिरदों आङो
आरो बे दानसेनि गेजेरावनो बे खामानिखौ मावनाय जागोन है जोंहा बिदि लामा दालांजों जेबो सोमोन्दो गैया सार गोदोनिफ्रायनो औवा जेनलाबजों बारबोबाय जों दुखिया मानसि फुजानि मुङाव 1500 हरबानो जागोन सार इखौ नाय आरो ना थ' होमबा नायबाय ना मा नायखो नोंथांमोना बे नंगौ बियो मा होनदोंमोन आं बै नोंसोर लागोनि गामिनि दालांखौसो बानायना होनो होननानै सानदोंमोन होनना बुंदोंमोन ना नंगौ बेफोरबायदिया जोंनि पलिटिसियाननि गेजेराव जायो होननानै आंबो बेखौ बिलिभ खालायो बा बिश्वास खालायो आं नंगौ सानोमोन थारमाने आं बेफोरबायदि खामानि मावगोन होननानै नाथाय जोंनि गेजेराव बेफोरबायदि दंना जोंनि गेजेराव जायहा माने सोलोंथाइ गैया सोलोंथाइ खम बेफोरबायदिया मा सानो बै सासेया 100 थाखा बिबाय सोरबा 100 थाखाजोंसो जेबो जाया जेनेबा सोरबा 1000 बिबाय बै 2000 बै 5000 थारमाने खुसि जानो थाखाय बै पलिटिसियानाबो राननानै हरबाय बिसोरनो नाथाय सासेनाव हरनानै सासेनाव हरनानै 100 जन हरनानै जुदि 100 जन जुदि 1000 थाखा करि होयोबा बेसेबां थाखा जागोन होमबा बै मानसिया बे पलिटिसियाना बे दालांखौ माजों लुनो जुदि 100 जननो जुदि सासे मानसिनो जुदि 1000 थाखा करि होयोबा बा फुजानि नामाव माबा फेस्टिभेलनि नामाव जुदि 1000 करि बा 2000 करि रानना होयोबा बा 100 जन मानसिनो रानना होयोबा बेसेबां फैसा थांनानै दङ होमबा बै दालाङा बेसेबांनि बाजेटमोन होमबा बे दालांखौ बोरै लुगोन बियो बेनिखायनो जोंनि मानसिनि गेजेराव सोलोंथाइया बहुत खम जानानै दं सोलोंथाइ नांगौ होननानै आंबो मडार्न इडुकेसनखौ नांगौ होनना आं बिराद गावनाव सानो आरोना आरो आं बारे बारे बुङो सब समाय जोंनि गेजेराव आईटी इन्डास्ट्रिनि बहुत गोनांथि जानानै फैदों आरो दा जुदि बिखौ जोंनि रायजोफ्रा आंखौ मा सावरायदो नोंथांमोना मोजां खोथा बुंबाबो खायफा गाज्रि कमेन्ट खालाय आं एफा बुङो गाज्रि कमेन्ट खालायनाङा बिमा बिफाखौ लानानै रावबो खोथा बुंनाङा आंखौ बुं मा बुंनो गोसो आंखौ रायहर नाथाय बिमा बिफाखौ जेबो होनाङा होननानै आं बारे बारे बुङो नाथाय थेवबो नोंथांमोना मानोमा आंथ' बुंदोंना जोंनि गेजेराव सोलोंथाइ बहुत खम होननानै सोलोंनाय गैया जोंनि गेजेराव एडुकेसन खम बेनिखायनो आं भिडिअखौ दोनथ'बाय आरो लोगो मोनलायगोन उन समाव